आरो नै खाथियाव देखाय मामोनलाय जाखादों आरो बेखौनो हरलाय खाथियाव लाहै आखाइ बलायबाय उननानै मैखुन हानाया आखाइसो बबाय नै मा जाखो सायाव हाना लाहरबाय Hi guys, welcome back to Jenny P Vlog. आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। जोङो भिडिअ होया बिराद गोबावसैमोन आरोना, ओमफ्राय दिनैसो लाबोनाय जाबाय आरोना। जोङो दा न'नि बारियावनो मैखुन खानो नागिरदों आरोना। न'नि बारिनि जिगाबावहाय मैखुन रज'दों आरोना। जों दा बेखौनो खाहैनो नागिरदों। बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै फैबाय आरोना। थ' नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बिराद गोबावसैमोन आरोना भिडिअ होयाबो, बेनिखायनो नोंथांमोना बावनानै थानाङा आरोना जोंनि चेनेलखौ। थ' दिनैनिफ्राय जेसेबां हायो नागारलांबाय थागोन आरोना। थ' नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ। मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। थ' नायलांबाय थाबानो जाबाय, बुंनोनो रोंलांला आरोना। जों दा मैखुन खाहैनोसै आरोना। जिगाबनि मैखुन बुङो आरो बेखौ, जिगाबाव रज'दों नालाय। थ' नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। मैखुन खाहैनो नागिरदों नै न'नि बे जिगाब माइहुं गोजाम दं आरोना, बेयाव दा बेरखायो। लवारबो जाखायो। आरो नैजों नायफै आरो नै खाथियाव देखाय मामोनलाय जाखादों आरो बेखौनो हरलाय खाथियाव लाहै मोजां मोजांखा लासै लासै हा माने बेखौ देखायहर एसे बायहोनाङा। जि बिराद बारखादों आरो जि बारबावनांगौ दंखायो। थमेन बिदि माबानानै खालामनांगौलै, सोरबा सोरबा बानायनानै लानायसोमोन आरोना गासिबो। मबाइलाव फिसा नुयो। नै गिदिरखा आखाइ बलायबाय उननानै नै मैखुन हानाया आखाइसो बबाय नै मा जाखो सायाव हाना लाहरबाय आरो सौरानो आग्लाबै जि मोजां मोजां जाबाय दे गैया नै सिंगोल मैखुन हानाया नै थै ओंखारलायबायलै, मोदोमखौनो हाना लाबाय। मबाइलाव फिसा फिसा नुयो। बेले बेरबावगोन बेयावनो दंबायो। बुरजा मोनखाबाय नै। उल्था उल्थासो दोनबाय नालाय बिबारखौनो मोजां नुवासै। नै ना जादों। नै गाइस नाय बेसेबां मोजां मोजां नै माबा नागिरदों नाय। दा बेलासिलागै जागोन नामा? जागोन नै थासिखि फिसाखौ लाबोद्रायबाय। नै बेयाव दंबावो नै
जाला ना गोजौ गोजौ बरियालै गैथ'लाना बिसिबां आखाइ सोहरगोन नामा नोङो गनजों एरदो बेखौ बरिया है आखाइ सोनांला ये बरिया बारखाबायलै दिनै हले दा मा मोनजासिगोन दिनै बिराद मोजां मोनखाबायलै दिनै मोजां मोजांखा ओंखाम बासिदोंलै गाइस साथाजों समान एकदम मबाइलाव फिसा फिसा नुयो मोसाबायग्रायानो गैया नै गाइस मैखुमा ओरैबादि मोजां मोजांखा नै न'नि मैखुम गाइस नै सायनोसै आरोना दा नै ओरैबादि मोजां मोजांखा नाहरनोसै मबाइलाव नै गाइस ओरैबादि मोजां मोजांखा नै बानायनानै जानो रोंनांगौलै जिगाबफोरखौ गारनाङा जिगाब आग्लायनायफोरखौनो एसे न'आव मैखुन रज'नाय बायदि खालामनानै लानो रोंनांगौ आरो होमबानो मोनजायो नै नायदो ओरैबादिखा ओइ दखाना एक्सट्रा जागोन ना ओरैबादि बुरजाखा नायबाय थादो सायनोसै सायबाय गाइस थिगसे जागोन आरोना मैखुनजों आरो एसे सामब्राम बुरजा होनानै संनांगौ एसे बानलु ज्रोमनो सलिड जाखायो सलिड बापा रे बा दूर से ले जाए हम दूर इतना कि हमें सो न सके कोई हम कहीं दूर से ले जाए हम खानाङा आरो फिसाबा गेलेजोबो रानि फिसा बोखानाङा कहीं दूर से ले जाए हम इतना बड़ा बड़ा देखो जी इतना बड़ा बड़ा खेरमेजिर लाफु इमान डाঙर डाঙर इमान धुनिया खेरमेजिर लाफुটো চাওকচোন আপোনালোকে খাই পাইছে না নাই কমেণ্টত জনাবচোন জনাব দেই কমেণ্টত খাই পাইছে না আৰু কেনেকুৱা বনাব লাগে কেনেকুৱা কৰিব লাগে জনাই দিব এনেকা ভাল হয় পিয়াজ অলপ বেছিকৈ দিব লাগে অলপ স্পাইচি হ'ব লাগে বনোৱাটো বিৰাট বঢ়িয়া হয় ধুনীয়া হয় খাবলৈ नोंथांमोना सोर सोर मोनजादों मोनजायाखै जिगाबनि मैखुनखौ कमेन्टआव खिथाहर आरो बोरै संनांगौ खिथाहर एसे सामब्राम बुरजा होनानै मस्ला मस्लि एसे होनानै एसे बानलु ज्रोम होनानै संनांगौ होमबा बिराद गोथाव जायो
नै गोसाखांबाय जा बुरजा जाखाबाय जा बुरजा जाखाबाय नै जा बुरजा जाखाबाय बाप रे बाप जा बुरजा ओंखारखाबाय